सिखावनि सायाव सिखाव सिखावनि सायाव सिखाव सिखावनि सायाव सिखाव जागासिनो दङ थेवब्लाबो नोंसोरो गावजों गाव गोरोबलायना थानो रोङा नोंसोरनि बेफोरबायदि आखलनि थाखायनो मैया अमा दिनै दाउ गाबोन हांसो सिखाव जागासिनो दङ आंनाबो खुमब्रा गोमादोंलै सिरि था गासै खोथाखौनो मोनथिजोबगौ आं जुनारफोरानो गावबा गाव फालोआव गोरोबलायना थायो आरो नोंसोरथ' मानसिसो खौसेथियानो लोरबां सुबुंफोरखौ गोहोगोरा खालामो आरो खौसेथियानो जोंनि थामोनथाखौ रैखा खालामो जेराव खौसेथि गैया बेयाव सिलिंखारानो सिलिंखार नोंसोर बेफोर खोथाखौ माब्ला बुजिमोननो साला खांख्राइफोर गामब्रा मोनसे खोथाखौनो बेसेबां बुंबाय थागोन आंना हांसो गोमानाया मांखोनैनि बारा जालांबाय बेनि हिसाबा बोरो मा खालामाखै आं बे गामिनि थाखाय एसे गिदिर गिदिर बेमारजों थैहां जानाय मानसिफोरखौ फाहामजोब्बाय आं सोरनिबा गथ'बो जाहोबाय आरो नोंनि फाइल्सखौ सोर फाहामनाय गोसोआव दङ जोंखौसो बुंनो फैदों उल्थां फाल्थां हो बारा दा बुंहाय नों गामिनि बोराय बुरै सासेबो फाहामनो हायासै माथो नोंलाय आरो मदद खालामनो थाखायथ' नोंनो एसे नङा एसे माबा हरदोंना रावबो हराला खिन्थु थायाखै नै आइ गामिनि थाखायथ' जोंबो मावदोंना मावनाया नोंना मांखोनैल'सो आंना मांखोब्रैनि बारलांबाय दाउला खासि गोमानाया आंनिया 6 मास जाबायलै आंनिया 9 मास आंना 1 बोसोर आंना 1.5 बोसोर आंनिया दासो गोमाबाय जालायबायना नोंसोरा जालायबाय नोंसोर बेफोरबायदि गावजों गाव अरज्लायनायनि अनगा मा रोंगौ नोंसोर बेफोरबायदि नांज्लायस्लायस्लाय आंनि खायदाखौ बाहायोब्ला मा जायो ओइ मा कायदालै गामब्राया